खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। बिसनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुनि सायाव आं दिनै सावरायगोन। रायजो राजाफ्रा अननानै एसे भिडिअखौ खोनासंलांदो। गोरोन्थिफोर जायोब्ला आंखौ गावनि हारिनि, गावनि फंबाय, गावनि बिदा, गावनि गथ' गथाय होननानै जाहाथे आंनि बे गोरोन्थिफोर जायोब्ला गासिबो बर' हारिनि दिनै आफादफोरनि सायाव आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। भिडिअनि गेजेरजों मोनसे बिसनाथ डिस्ट्रिक्टनि आबसु, बिसनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे जेरैबायदि जों दिनै थांनाय आगस्टनि 8 तारिखआव दिल्लीनि सोमावसारनायखौ दिनै लानानै जोंनि बर' गामिफ्राव, बर' जायगाफ्राव दिनै खौरां मेल खालाम दिनै गावनि फंबाय, गावनि बिदा, गावनि बिफाखौ दिनै ओरैबायदि बखिनाय, बिनि सायाव आं ओरैबायदि बाख्नायगोन। दिनै सदियानिफ्राय संकससिम दिनै ओरैबायदि दिनै एम्फौफोर बायदि गोमनाय, बै समाव जेब्ला ओरैबायदि एम्फौफ्रा, माइनि एम्फौफ्रा बिरफुंनानै बेलासि समाव माने अं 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 गोमोमोन। थिग बर'फोरनि दिनै साननैसोनि सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै खौरां मेलनि गेजेरजों दिनै ओरैबायदि गावजों गाव बखिलायनाय, गावनि फंबाय, गावनि बिनानाव, गावनि बिदा, गावनि बिफा दिनै सोरखौ बखिदों? नाथाय दिनै गोरोन्थिया जादों थिगानो, सोरबा माबा मोनसे बुंफ्लांबाय, बेखौ दिनै सावरायलायनो थाखाय माखासे गोरोन्थिफोरखौ जों गावजों गाव बुजायलायनो थाखाय दिनै आबसु अफिस दं, इउपिपिएल दिनै सरकारनि दिनै अफिस दङ, आरो बै समनि दिनै बिपिएफ सरकारनि अफिस दङ। जिखुनु जाया दिनै माखासे बर'फोरनि गेस्ट हाउस दं, बर'फोरनि दिनै रायजोफोरनि न' दं। बेफोराव दिनै लेंहरलायनानै सावरायलायनांगौ। उननि समाव आरो जोंनि सायाव नोंथांमोना बिदिनो सोमखारिबावगोन नामा? आरो नोंथांमोना जोंखौ बखिनानै रायजो मोनगोन नामा? दिनै बेफोरखौ दिनै माखासे गावजों गाव सानलायनाय, सोरखौबा दिनै नोंथाङानो माखासे भुल मावदोंदां, नोंथांमोनानो जोंखौ ओरैबायदि खामानि थिनदों खोमा, बिदि सानलायनायखौ सावरायलायनायनिफ्राय देरसिन जेबो गैया। जेरैबायदि दिनै संकसनिफ्राय सदियासिम दिनै गावनि गामि, सोरनिबा दिनै प्राइमारि, सोरनिबा डिस्ट्रिक्ट, सोरनिबा आनसलिक दिनै खौरां मेल होयै दिनै बखिनाय, बिनिफ्राय दिनै साबसिन हामसिन बर' हारिनि गेजेराव बुजिनासिन दिनै सोर दिन्थिदों? अराय सम बे जारिमिन बायदि जाना थागोन। दिनै जायफोर जोंनि बिदा फंबाय गुफुरनिफ्रायबो, बिसनाथ डिस्ट्रिक्टनिफ्रायबो दिनै सोमावहैदों, दिल्लीयाव सोमावसारहैदों बे आन्दालनाव, बै समाव सिनियर, बै समनि सिनियर, दानि गथ'फोरनि दिनै कलेजाव हाबबाय थानाय गथ'फ्रा बे सोमावसारनायाव बाहागो लाहैदों। अब्ला जों दिनै गावनि न'खरावनो जों बखिनानै लानाय जागोन। अब्ला जों दिनै मा बुजिदों? माखासे दिनै बै समाव जों खोनादोंमोन, जेब्ला जों मिथिं दावथिङाव थाङो अब्ला साफा सानै बर' लिडारफ्रा मा बुङो? जेब्लासिम बर' हारिनि थांखि बिथांखिखौ उपेन्द्र ब्रह्मनि जों माखासे नांनायसो दिनै सान्थौखौ जों फुरा मावगोन, आरो अराय सम जों उपेन्द्र ब्रह्मनि थांखि बिथांखिखौ जों अराय सम बर'फ्रा थैजासिम, बर' हारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम जों सोमावसारगोन। नाथाय दिनै उपेन्द्र ब्रह्मआ मा थांखिमोन? आलादा स्टेट, आलादा गावनो खुंथाइ खुंनो मोननाय। दिनै बेफोरबायदि थांखिखौ उपेन्द्र ब्रह्मआ रायजो राजानि सायाव दिनै होलांदोंमोन। आरो दिनै दैदेनगिरिफ्रा मिथिं दावथिङाव बुङो उपेन्द्र ब्रह्मनि साननाय, उपेन्द्र ब्रह्मनि गोसोनि साननाय बायदि, उपेन्द्र ब्रह्मनि दिनै आगान सुरनाय बायदि जोङो मावफुंगोन। थिग दिनै सरकारनि थगायबाय थानायखौ दिनै नुनानै जोंनि दिनै बै समनि सिनियर, दानि फरायसाफ्रा अराय सम बर' हारिया थांनानै थानायाव अराय मोनागौमानि सोमावसारगोन होननानै दिनै दिल्लीयाव फैबाय थानाय गथ'फोरनि थाखाय दिनै माखासे फरायसाफ्रा दिनै सरकारनि सायाव फोरमायहैदों। बेखौ जों दिनै बे सोमावसारनायखौ जों दिनै बिथांमोननि सायाव जोंनि फंबाय, जोंनि बिनानाव, जोंनि बिदा, जोंनि बिफानि सोमोन्दो गासिबखौबो जों दिनै हायोब्ला जों दिनै बिथांमोनखौ गोदोनायाव बिबार मालासो गानहोनांगौ, हायोबा जों आर'नाइ गानहोनांगौ। नाथाय जों दिनै मा खालामदों? बिथांमोननि सायावसो खुद्रिसारदों। अब्ला बेसे दुखुनांथाव। बेखौनो आं दिनै बुंगोन, अराय सम दिनै बिसनाथ डिस्ट्रिक्टनि आबसु, बिसनाथ डिस्ट्रिक्टनि दिनै रायजो राजाफोर साबसिन खामानि मावदों। अरायनो बर'फोरनि दिनै गेजेराव मोनसे डिस्ट्रिक्टआ दिनै बिसि समायना, बिसि गोजोन, बेबायदि गोजोना अराय सम थाबाय थाथों। सोरनिबा दिनै खावलायहरनायाव, सोरनिबा दिनै थुलुंगा होनायाव जाहाथे उननि समाव गावजों गाव बखिलायनाय, गावजों गाव सोमखारिलायनायनिफ्राय जानगाराव थायो। जिखुनु जाया समाव जुदि माखासे गोरोन्थि जायोब्ला अफिस बादाराव लेंहरलायनानै खोथाफोरखौ सावरायलायनांगौ, फोजोबलायनांगौ। नाथाय दिनै ससियेल मिडिया, अबेबा दिनै खौरां मेल खालायनानै जोंहा बखिलायनांगौनि जेबो प्रयजन गैया। बिनि थाखायनो जों अराय सम
बाख्नायनांगोन आरो अरायसम बिदिनो थाथों, अरायसम बिदि समायना जायगा, अरायसम गावजों गाव खौसेया अरायसम थांनानै थाथों। बेखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आं अरायसम बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुफोरनि सायाव, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि सायाव आं आखाइ खबजोबनानै अराय खुलुमहरो। आरो आं जोबथारनायाव बुङो, बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै सानजानि सिमा हाबगोना दिनै रायजो राजाफोरनि सायाव फोरमायबाय थायो। नाथाय रायजो राजा दिनैसिम फोथायनाय गैला। दिनै फोथायनाय गैयैयाव दिनै माखासे दिनै सागानगिरिफ्रा दिनै गावबागाव दिनै माखासे पावारखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ दिनै रायजो राजाजों थगायनायनि सायाव उननि समाव जोंखौ माखासे सोंखारिनो हागौ होननानै बिथांमोना दिनै पलिटिकेल पावारखौ लानानै दिनै गादियाव जिरायनानै थाबाय। जों बिथांमोननि सायाव जों जुदि सोंखारियोब्ला जोंखौ मालाबा जेलाव हरगोन, मालाबा जोंखौ गावसिनि दिनै पुलिस पावारखौ लानानै, सरकारनि पावारखौ लानानै जों माखासे गावसिनि सायाव बखियोब्ला जोंखौ मालाबा गावथारगोन, मालाबा जेलाव हरगोन। बे सैथो। बुंनो गोनां बिटिआरनि सागानगिरिफोरनि सायाव। आरो दिनै आं बेखौनो बुंथारगोन जोबथारनायाव, दिनैसिम जुदि प्रमद बर'आ बिटिआर एकर्डआ फुरा जायागौमानि आं आबसुआवनो थाबाय थागोन। अब्ला दिनै प्रमद बर'नि खिथुखौ सुनानै होग्राबो थागौमोन, प्रमद बर'नि हा सुनायखौ दिनै लोंग्राबो थागौमोन। जों दिनै हरखाबै आबसुनिफ्राय ओंखारनायनि सायाव माखासे सासपेक्ट दं। दिनै आबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनानै बिथाङा लोगो लोगो दिनै गावनि पावाराव हाबनानै थाबाय। बिथांनि सायाव जों दिनै माखासे गोरोन्थि मावनायखौ बुङोब्ला गाबोननो जोंखौ जेलाव हरगोन। बे सैथो। नाथाय जों दिनै हमनानै नायनो हाबाय, बिथाङा माखासे खोथाफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव गिदिर गिदिर बुंनाया बे माखासे आसखान्दा जाबाय। दिनै आबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाया मानि थाखाय ओंखारखो? खामानि मावग्राथारमोनब्ला मालाबाबो बे आबसुनि दैदेनगिरिनिफ्राय बे ओंखारालासिनो थागौमोन। आरो ओंखारालासिनो थानायमोनब्ला दिनै रायजो राजाफ्रा ओरैबायदि बेखौ सिबिगौमोन, दिनैसिम ओरैबायदि सनमान होगौमोन, माने जोबनो गैयै बर'फ्रा बिनि सायाव इसोर बायदि बेखौ दिनै खुलुमगौमोन। नाथाय आं जोबथारनायाव बेखौ बुङो, जेब्लासिम बिटिआरनि सागानगिरिफ्रा दिल्लीयाव सावरायहैगोन, गुवाहाटियाव सावरायहैगोन, बे समाव गुफुरनि आबसुफोरखौ लानानै नोंथांमोना खेबफ्रामबो थांनो हागोन ना? गुफुरनि रायजो राजाखौ खेबफ्रामबो दिल्ली सरकाराव थांनानै सावरायहैगोन, गुवाहाटि सरकाराव थांनानै सावरायहैगोन। बे समाव रायजो राजाफोरखौ लांफानो हागोन ना? गासै दफाखौ सावरायनो थाङो। नोंथांमोना जुदि सैथोब्ला गुफुरनि आबसुखौ सासेबाबो लानानै थां, रायजो राजाखौ सासेबाबो लानानै थां, अब्लासो जों फोथायगोन। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनानै फोजोबो, जों दिनै गुबुन गुबुन जायगायाव थाङोब्ला आबसु अफिसफोरखौ जों ओरैबायदि अबेबा दिनै टाइल्स होनाय, अबेबा दिनै 2 थाला 1 थाला 3 थाला जों नुयो। जों दिनै बर' फरायसा, बर'फोरनि माहारियारि आफादनि अफिसफोरा बिदि जानायखौ जोङो गावनो गाव जों दुगा जानो हायो। जानांगौ। बिदिनो जोंहा मोजां जोंहा टेबोल थानांगौ, बिसना थानांगौ। जोंनि माखासे गथ'फ्रा थांनानै सोरबा फरायनो हायै गथ'फ्रा आबसु अफिसाव थानानै फरायनाय खोनाबोदोंमोन। बै समाव जों खोनाबोदोंमोन, जेब्ला जाय गथ'फ्रा फरायनो थाखा फैसा गैया, आबसु अफिसाव थानानै फरायोमोन। दिनै आबसु अफिसनि दिनै 2 थाला 3 थाला 1 थाला दिनै जादों, एबा टाइल्स लगायदों। जोंनि थाखाय बे हारिनि थाखाय जौगानाय, जों बेखौ अरायसम जों गोजोनो। नाथाय जों दिनै सानजानि दिनै गुफुरनि दिनै आबसुफोरनि अफिसफोरखौ थांनानै नाय, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसु अफिसफोराव थांनानै नाय, मा हेफाजाब हरदों? जेबो हराखै। नाथाय दिनै आबसुनि दैदेनगिरिफोरखौ दिनै नांगौआवल' दिनै बिथांमोनखौ हांख्रायहरो, बिथांमोनखौ दिनै रायजो राजाफोरजों बखि होजायो। नाथाय दिनै मोनफ्रोमबो दिनै मिथिं दावथिं दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर लाङो। नाथाय दिनै बेफोरबायदि हेफाजाब होसेयावबो मानो गुफुरनि आबसु अफिसानो जा, जिखुनु जा दिनै बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि दिनै आबसु अफिसफोरखौ मानो हेफाजाब हरनो हायाखै? बेखौ आं खावलायो दिपेन बर' सारनिसिम गुफुरनि दावहाखौ लानानै दिनै दिल्लीनि सावरायलायनाया, बर'फोरनि दिनै सावरायलायनाया गिबिसिन जादों। अब्ला दिनै गुफुरनि दिनै आबसु अफिसा माबायदि जानांगौ, रायजो राजाफोरनि दिनै माखासे अफिस बादाला माबायदि जानांगौ? नोंथांमोना दिपेन बर' सारखौ आं बेखौनो खावलायो, नोंथांमोना हेफाजाब हरनांगौ। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसु अफिसानो जा, गुफुरनि दिनै रायजो राजानि अफिसानो जा, जिखुनु जाया समाव दिपेन बर'आ जुदि हारिनि खामानि मावनो ओंखारनायाव बिथाङा जुदि अननाय दंब्ला, गुफुरनि आबसुफोरखौ नोंथाङा दिल्लीयाव खेबसे खेबनै खेबथाम जेसेबां सावरायनो थाङो नोंथाङा लांफाबाय थानांगोन। जेब्लासिम बिटिआर एकर्डनि खोथाखौ सावरायनो थांगोन, अब्लासिम दिपेन बर' सारखौ आं बुङो, हारिनि खामानि मावग्राथारब्ला
हारिनि खामानि मावग्रा थारबा दिपेन बर' सारा गुफुरनि आबसुनिफ्राय खेबफ्रामबो सासे सासे लांनो हागोन ना? गुवाहाटियाव जेब्लासिम सावरायहैगोन अब्लासिम लांफानो हागोन ना? आरो जुदि गुफुरनि आबसुखौ जुदि लांफाया, रायजो राजाफोरखौ लां। दिल्लीयाव जुदि सावरायनो थाङो अब्लाबो लां, गुवाहाटियाव सावरायनो थाङो अब्लाबो लां। नोंथांमोना जुदि बिटिआर एकर्डनि सागानजों जुदि हाबथारगोनबा गुफुरा, नोंथांमोना बेखौ लांफाथारनो हानांगोन, अब्लासो रायजो राजाया फोथायगोन। आरो आं लोगोसे नैबेखौनो बुंनानै दिनै आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आङो निमाहा बियो। अरायसम बर' हारिनि गेजेराव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव गावजों गाव सोमखारिलायनायनिफ्राय अरायसम जानगाराव थानानै अरायसम गावजों गाव खौसेया अरायसम आलो गोजोनै बिदिनो थाबाय थाथों। आरो अरायसम जिखुनु जाया दिनै आफादा सोरबा दिनै आबसुआव थाथों, आबसुआव दिनै खामानि माव, सोरबाया गुबुनाव थादों गुबुनाव खामानि माव। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजा आरो आबसुफोरनि सायाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अरायसम बिदि खौसेया थाथों। अरायसम दिनै जों बुंनो हायो दिल्लीनि सोमावसारनायाव गोसो गोरबोआव दिनै सापर्ट दं, अरायसम बिदि सापर्टआनो थाथों। दिल्लीनि सोमावसारनायखौ बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजा आबसुफ्रा गोसो गोरबोआव दिनै बरायदों, बेखौनो दिनै फोरमायदों। थिग दिनै उननि समावबो बिदिनो हेफाजाबखौ होगोन होननानै बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजा, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुनि सायाव आं आखाइ खबजोबनानै निमाहा बिनायजों अरायसम बिदिनो खौसेयैनो थाथों होननानै आङो आसा खालामो।